मिथिनानै मोननाय बायदिब्ला जोंनि बे भारत हादराव गासै मोन 8टा गोदान स्टेटफोरखौ जोनोम होनो थांगासिनो दङ। जायखिजाया समनि गेजेराव बे भारत हादरनि सिङाव बे मोन 8टा स्टेटफोरनिफ्राय माबे स्टेटफोरखौ थाबैनो माने स्टेट महर होनाय जागोन बेखौ माने बुंस'नो हाया। आरो बे रिपर्टसा बे बाथ्राया बेसेबां सैथो बेखौबो बुंनो हाला। जायखिजाया बे भारत हादरनि सिङाव बे मोन 8टा सेपारेट जिथु स्टेट दानो थांगासिनो दङ, बेनिनो 4 नाम्बार लिस्टआव जोंनि बड'लेण्डआबो दङ। बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बुंदोंमोन जे बिपिएफ पार्टिया बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो हायोब्ला जोबथेसालियाव दिनैसिमबो थानांनाय एनडिएफबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय उदां खालामगोन। आरो बे बाथ्राखौ लानानै जोंनि गेजेराव गावजों गावनि गेजेराव सोंथि सोंलायनाय माखासे नुथायफोरखौ जों नुगासिनो दङ। गनायथाव बाथ्राबो, सोंथिखौ सोंखालायगोन, खारन बाथ्राखौबो जिहेतु बुंखादों नालाय। जाय समाव बे बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामदोंमोन बै समाव बे एग्रिमेन्टनि मुंखौ मा दोनगोन मा दोना, आरो गनायथाव पसन्द बायदि गोरोबनाय बायदि मुंखौ जुदि होआब्ला बे बिटिआर एग्रिमेन्टखौ सिगनेचार खालामा होननानै आसामनि सोरबा मन्त्रि मिनिस्टार अफिसारफोरखौ दाबि दैखांनाय। बे एग्रिमेन्टनि मुंखौ गनायजाथाव साबजाथाव जुदि मुं मोनाब्ला बे एग्रिमेन्टखौ खालामा होननानै जुदि खुद्रिसारनो हादोंमोनब्ला बेनि सोलायै जिहेतु एनडिएफबिखौ लानानै बिटिआर पिस एग्रिमेन्ट नालाय बेखौसो बुंनो हानांगौमोन जे बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों एनडिएफबिनि गासैबो जेंना जेथोफोरा सुस्रांजायाब्ला लोगोसे एनडिएफबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारा जुदि बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों उदां जायाब्ला बे बिटिआर पिस एग्रिमेन्टआव जोङो सिगनेचार खालामा, बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ जों खालामा होननानै बिखा बुनानै बुंनो हानांगौमोन, नङा होमबा? दिनैयो मानगोनां रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव थाफिननांनायनि गुबै जाहोना मा, आरो बे जाहोनजों सोमोन्दो थानाय बर'नि सोर लिडार, सोर दैदेनगिरिफोर, मानगोनां रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों कमेन्ट शेयार खालामनो दाबाव। आंथ' पार्सनेलि मालाबा सानफ्लाङो जे बे बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ पार्सनेलि मानगोनां एनडिएफबि ब्रादार्स मोनाल' जुदि खालामनायमोनब्ला जानो हागौ बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों एनडिएफबिनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि जोबथेसालियाव थानाय मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोन गासैबो उदां जाजोबगौमोन। नाथाय मा खालामनो, आदा नांग्रां बाजै नांग्रां होनाय मोनसे बाथ्रा दंना बर' रावाव, बेबायदि स्टाइलाव थांदों मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन। दिनै नों हायोना आं हायो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ लानानै आन्दो नारा नाथा नाजाखुमालायनाय जेबो नङा, गाज्रि नङा, मोजांनि बाथ्रा। दिनै नाजालायनायनि गेजेरजों सोरबा सासेया सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जुदि आबुं महर मोनहोनायाव मैखोम बिबान जुदि होनो हायोब्ला बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरजोंनो सिबिजागोन, मान होजागोन। नाथाय बेवहाय मोनसे बाथ्राखौ जों गोसोआव लाखिनांगोन, बे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो थाखाय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा गोलाव सम स्ट्रागल खालामबोदों, गोलाव सम खस्थ' जाबोदों, आरो बे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ दिनैयो माबोरै हायो माबोरै हाया लाबोनो थाखाय जों बर' माहारिनि साफ्रोम बर' फिसाफ्रानो दिनैयो साननांगोन, जों नाजालांनांगोन। नाथाय बे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ दिनै बर'नि माखासे लिडार्स दैदेनगिरिफोरा सेन्ट्रेल लेभेलाव, स्टेट लेभेलाव सिरि सिखावै थांनानै गोबां रोखोमनि खायदा बोराय बाहायखुमानाय। दा बेबायदि स्टाइलाव थाङोब्ला बर' माहारिनि बर' फिसाफोरनि जा मोनसे सिमां, जा थांखि, बे जेब्लाबो आद्रा जानानै थालांबाय थागोन। मानि थाखाय मिथिगौना? बै जोंनि बर' हारिनि सानैसो लिडार्स दैदेनगिरिफ्रा बे सेपारेट स्टेट बड'लेण्डनि इस्युखौ लानानै सेन्ट्रेल आरो स्टेट लेभेलाव माखासे गेदेर लिडार्स दैदेनगिरिफोरनि सेराव थांनानै रायलायहैयो, सावरायहैयो। नाथाय बिसोर मा खालामो, गावबागावनि माखासे मुलाम्फा, गावबागावनि माखासे बाहागोखौसो लाना फैनानै जों बर' फिसाफोरनि गेजेरावनो माने एखेबारे गाज्रि लेभेलनि माने मेसेज आरो गाज्रि रोखोमनि माने पलिटिकेल गेम प्ले गेलेफैनाय। गोदानै मोनसे सेपारेट स्टेट दानो थाङोब्ला पलिटिकेलि गोबां रोखोमनि माखासे बिहोमाबो नांगौ नालाय, जिहेतु जोंहा दा बिटिसि मोनसे काउन्सिल दङ, आरो बिटिसि काउन्सिलाव पलिटिकेल पारफरमेन्स हिसाबै जेरैबायदि मोनसे पलिटिकेल पारफरमेन्सखौ बिपिएफ पार्टिया सेन्ट्रेल आरो स्टेट लेभेलाव दिन्थिफुंनो हादों। फर एग्जाम्पल, जोंनि बे बिटिसि काउन्सिलाव बिपिएफ पार्टिया थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थियाव गासै मोन 28टा सिट देरहासार खालामनानै
जोंनि भारत हादरनि बे पलिटिकेल सिस्टेमाव सेन्ट्रेल आरो स्टेट लेभेलनि मोनसे पलिटिकेल सिस्टेमाव मोनसे सोमोनांथावना रेकर्डखौ दिन्थिफुंनो हादोंमोन, जेराव जोंनि बिटिसि काउन्सिलाव गासै मोन 40ताल' माने सिट्स दङ। बे मोन 40ता सिट्सनि गेजेराव सिंगल बिपिएफ हानजाया गासै मोन 28ता सिट्स देरहासार खालामनाया जोबोद सोमोनांथावना मोनसे पलिटिकेल रेकर्ड खालामदों। आरो बावैसो सान सिगाङावहाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि गेजेरजोंबो बिपिएफ हानजाया गासै मोन 11ता बियाबाव बिजाथि फसंथादोंमोन, बेनिनो गासै मोन 10ता बियाबाव बिपिएफ पार्टिया देरहासार जानो हादों। बे आसाम बिधानसभा बिसायख'थिनि जा मोनसे पलिटिकेल रेकर्ड खालामबाय बिपिएफ पार्टिया गासै मोन 10ता देरहासार खालामनानै, बे मोनसे पलिटिकेल रेकर्डआबो जोंनि भारत हादरनि सेन्ट्रेल लेभेलनि पलिटिकेल सिस्टेमाव मोनसे मोजां गोहोम खोख्लैनो हादों। दा दिनै फैबाय थानाय समाव जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनिफ्राय जोंनि न'खरनि मायबा मोनसे पलिटिकेल पार्टिया पलिटिकेलि सेन्ट्रेल लेभेल आरो स्टेट लेभेलनि पलिटिकेल सिस्टेमाव मोजां मोनसे गोहोम खोख्लैलां होनो हाबाय थायोब्ला फैबाय थानाय जोबोद खम समनि गेजेराव बर' हारिनि आद्रा जानानै थानाय जा सिमां जा थांखि सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनायनि बे थांखिखौ जोङो हानायमानि थाबैनो सर्टकाट लामाजों जोङो लामा हमनायाव जोबोद इजि जागोन। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा एफा बिदा फंबायमोना एसे नोजोर होनो गोनां बाथ्राया जाहैबाय मा, एक्चुअलि दिनै जोंनि बर'नि बे साधारन बिटिसि बायदि मोनसे काउन्सिलाव जोंनि न'खरनिफ्रायनो मोननै मोनथाम पलिटिकेल हानजा जोनोम जानायाबो जोबोद साननो गोनां बाथ्रा। आरो बेराफारसेथिं दिनैयो जोंनि बर'नि गेजेराव सोर पलिटिकेल लिडार्सफोरा माने पारफेक्ट आरो बर'नि सोर दैदेनगिरिफ्रा जोंनि माहारिनि थाखाय पारफेक्ट, बेबायदि माखासे लिडार्स दैदेनगिरिफोरखौ जों दायो सं दाननांगौनि सम जानानै फैबाय। दा दिनै बर'नि गेजेराव माखासे लिडार्सफोर दङ आरो बेबायदि आखुनि लिडार्स दैदेनगिरिफ्रा मोनफ्रोमबो सिस्टेम आरो मोनफ्रोमबो सिटुएसनाव एडजास्ट जानानै थाबाय थायो, जास्ट फर गावबा गावनि मोननांगौ मोन्थायनि थाखाय जोंनि इयुन जेनेरेसनखौ गाज्रि मोनसे लामाजों बिहोमा होनाय, गाज्रि मोनसे लामाजों माने थुनज्लायहरनाय। दा दिनै सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनांगौनि थाखाय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि गोसो गोरबोआव दङ। आरो जाय सानखालि जों सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो हागोन बै सानखालिनिफ्रायसो जोङो मोनसे बाथ्राखौ गेरेन्टि बुंनो हागोन जे जोंनि बे बर' माहारियाबो बे बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि महरै गायसनजाबाय। बे बुहुमाव जोंनि बर' माहारिया मोनसे गेरेमसा माहारि। आरो जेब्लासिम जों सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो हायागौ मानि जोंनि बे बर' माहारिखौ जों गेरेमसा माहारि महरै जों दानानै गालांनोबो हाखाया। दा बेवहाय मोनसे सोंथि बेरखाङो, जाय बर'नि लिडार्स दैदेनगिरिफोरा पलिटिकेल प्लेटफर्मावबो खुनु मोनसे पारफेक्ट नङा आरो जायखिजाया प्लेटफर्माव बिसोर पारफेक्ट नङा, आरो बेबायदि माखासे लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि माखासे मोन्थायखौ मोननो थाखाय जोंनि इयुन जेनेरेसन आपकामिं इयुन जेनेरेसनखौ गाज्रि मोनसे थासारियाव बिसोरो दोनो, गाज्रि मोनसे लामाजों बिसोर थुनज्लायो। बैबायदि लिडार्स दैदेनगिरिफोरखौ जों गावबा गावनो हमनो नाजानानै बिसोरखौ जों एकेबारे किक आउट खालामनांगौ आरो बिसोरनि मोनसे ब्लाडि मोनसे डार्टि प्लेटफर्माव गोजोमनानै थानांगौनि जेबो गोनांथि गैया। दा जियानो जादोला जोंनि बर' हारिनि थांखिया मोनसेल'खा आरो बे थांखियानो जाहैबाय मा, सेपारेट स्टेट बड'लेण्ड सोरजिनाय। जाय सानखालि जों सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो हागोन, फाइनेन्सियेलि, ल' एन्ड अर्डार, पुलिस पावार, एभ्रिथिं जोंनि आखायाव जाजोबगोन। अब्ला बै समाव जोंनि माहारिनि जाखिनि गांनाय उखैनाय जोंनि आखायावनो सुफुंनो हानाय माखासे पावारफोरा थासिगोन। जोंनि बर' हारिनि जेंना जेथोफोरा सुस्रांनो गोनां जोबोद माने दङ आरो जाय माखासे जेंना जेथोफोरखौ जोङो बे साधारन बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि माखासे पलिटिकेल पावारजों जों सुस्रांनोनो हाखाथारा, जेराव जोंनि बे आसाम स्टेटनि पलिटिकेल सिस्टेमा जोंजों सापर्टआनो गैया, बिसोर जोंनो जास्ट फर सायावल'खा। नाथाय बे बिटिसि काउन्सिलनि जाबायदि मोनसे पलिटिकेल गोहोम, बे गोहोमखौ जोङो आसाम स्टेटनि पलिटिकेल सिस्टेमाव स्ट्रं मोनसे गोहोम खोख्लैहोनो जुदि हायोब्ला बे आसाम स्टेटनि पलिटिकेल सिस्टेमाबो जोंनि बिटिसि काउन्सिलनि पलिटिकेल सिस्टेमनि माखासे बाथ्राफोरखौ मानिनानै स्टेन्ड जानो गोनां जानानै फैगोन। बेबायदि माखासे फर्मुलानि गेजेरजों जोंनि बर'नि पलिटिकेल लिडार्स दैदेनगिरिफ्रा स्टेन्ड जानानै मालाबा समाव सिं जानानै मालाबा समाव गादब जानानैब्लाबो बेबायदि आद्रा जानानै थानाय सिमा आरो थांखिफोरखौ जाफुंहोनानै लाबोनो हागोन नामा, बेबायदि फर्मुलाजों सोलिनो नाजालांनांगोन। जास्ट फर एमसिएलए जाबाय, इएम जाबाय, मन्थ्रि जाबाय, नङा होमबा,
मिनिस्टार जाबाय गेदेर गेदेर बिल्डिं न' लुबाय दामि दामि कार बायबाय लाक्जारि लाइफ स्टाइल खालामना लाबाय बेबायदि स्टाइलबा जानाय नङा बेबायदि गावबा गावनि उदैखौ थुमनो थाखायल' जुदि राजनाथि फोथाराव जुदि स्टेन्ड जाफैदोंबा सानसे समाव जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरजोंनो होसोजानाय खामानिखौसो मावना लागासिनो दं होननानै आं बुंगोन दिनैनि बे समाव